मोननैसिम मोनसे आं गोदान भिडिअ लाना फैबाय आरो नैबे भिडिअजों आं नोंथांमोननो मोनसे सोलोंथाइ होनो सानदों जोंनि माखासे बर' इउटुबारफोरखौ दिनै माखासे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामदों दिनै बांसिनानो आङो इउटुबार गोदानखौनो लोगो मोनदों माखासे इउटुबार गोदान बिथांमोना आं नोंसोरखौ आरो जौगानो आरो मोनसे लामाजों आवगायनो हाथों जों गासिबो बर' इउटुबार जाजोबनांगौ जों माखासे हारिनि मोजां मावनो जों नाजानांगौ बेखौनो आं बुंनो सानो जोंनि माखासे गोदान इउटुबारफोरखौ आंनि साबस्क्राइबाराव जेसेबांनाखि बिथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामदों बांसिनानो आं इउटुबार गोदान आं माबायाव इउटुबाव साबस्क्राइब खालामनाय आं नटिफिकेसन मोनगासिनो बांसिनानो गोदान इउटुबार दा आं बे बांसिन जायफोर गोदान इउटुबारफोरखौ जेनेबा गोदान इउटुबार बुंनो थाङोब्ला साबस्क्राइबार जेनेबा 45 सोरनिबा 100 सोरबा 200 सोरबा 300 बा 500 बा 700 बेफोरबायदि दङ आरो आंनि साबस्क्राइबाराव दिनै बिसोरखौ नोंथांमोनखौ आं बुंनो सानदों जोंनि बर' इउटुबारफोरखौ दा बेखौनो बुंनो सानो जों गोदान जुदि इउटुब खुलिनोब्ला मोनसे ब्लग थाग्रोनांगौ होमबासो नोंथाङा मोनसे लाइनजों मोनसे डिसिसनजों जों मोनसे गाबोन मा भिडिअ बानायगोन समफोर मा भिडिअ बानायगोन जों मोनसे बिभाग थाबनो माने बानायनो हानाय मोनसे जोंनाव आइडिया फैयो खिन्थु बेबो मोनसे डिसिसनजों मोनसे लाइनावल' थांनांगौ बेखौनो आं बुंनो सानो दिनै आं माखासे हारिनि जेंना जेंसिखौ नुदों होननानै दिनै आं मोनसे बे सोरां लामा इउटुब चेनेलजों माखासे नोंथांमोननि हारिनि मोनसे जेंना जेंसिखौ नुनानै आं नोंथांमोननो फोरमायनो सानो बेनो आंनि मोनसे लामा आरो आं मोनसे गोदान चेनेल खुलिगोन बेखौ आं दानो नटिफिकेसन होआ उनाव साननैसोनि गेजेराव होगोन होमब्लाबो दा जाय गोदान नोंथांमोना इउटुबार दिनै नोंथां गोदान इउटुबारफोरनो आं मोनसे गोदान सोलोंथाइ होनो नागिरदों बेखौनो बुंनो सानो जों माखासे इउटुब सोलोंनोबा जोंनाव गोबां बायदि रोखोमनि जों भिडिअ बानायनानै जों इउटुब आगारनो हायो माब्रै होनब्ला एगजामपोल सानना ला सोरबा बिथाङा जुदि जिनि मेचिन सोलायदों जि मेचिन सोलायनानै नोंथाङा जुदि जिखौ माब्रै हानांगौ माब्रै हानाङा आरो माब्रै सिलायनांगौ आरो माब्रै सिलायनाङा दिनै नोंथांमोना बेयावबो मोनसे प्रफिट दं इउटुबजों दिनै गस्लानि मालाबा ब्लाउसनि मालाबा लंपेन्टनि मालाबा दख'नानि मालाबा आर'नाइनि गोबां डिजाइन माने माबाफोर डिजाइनाव हायो बेखौ जोंनि माखासे बर' इउटुबारफ्रा सोरबाफोर रोंनाय दंबा बेफोरखौ मोनसे भिडिअ ब्लग बानायनाबो आगारनो हायो दिनै जोंनि माखासे बर'फ्रा बांसिनानो रोङै दं दिनै बिसोरखौ फोरोंनानै हेफाजाब होयोब्ला जोंहा मोनसे मुलाम्फा जायो आरो जोंहा दावखोनाय एबा दावगानायाव थायो बेखौनो आं बुंनो सानो सोरबाफोर जुदि जि हानाय मेचिन सिलायनो रोङोबा बेफोरबायदि मोनसे भिडिअ बानायना आगारजायो आरो मोनसे सोरबाफोर मोजां संनाय खावनाय सोरबा आगारनो हायोबा मोजां माने एकदम गोदान डिजाइन संनाय आरो मा होनो संनायजोंनो जादों नायनायजोंनो नुनायजोंनो जाथावथाव बेफोरबायदिबो माखासे जोङो जानायजों भिडिअ बानायनो हायो बांसिन टाइम बेखौनो बुंनो थाङो जानायनि दिनै बांसिन मानसिफ्रानो जानायनि बहुद सोरबा जि कन्टेन्ट बानायदों नोंथांमोना बे कन्टेन्टखौनो गासिबो लामा लालाङो सासे बानायनायखौनो लोगो लाफानाय बिदि खालामनाङा गावनि ब्लग बानाय होमबा नोंहा बांसिन भिउ साबस्क्राइबार बेफोरबायदि माने गोमोथाव भिडिअ बानायनो हायोबा नोंथांनाव जौगानाय थाखोआव थायो आरो मोजां सोलोंथाइ होनो हानाय जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि इउटुबार जानो हायोबा मोजां आरो मोनसे बाथ्राबाव आबादारिया जेनेबा आबादारिनि मोनसे इउटुबारबो जानो हायो आरो माब्रै होनोब्ला गय बिफांखौ जों माब्रै गायनांगौ बेफोर मोनसे नियम थायो माबे बोथोराव गायो बेफोरखौ मोनसे नियम थायो खोथियाखौ माबे बोथोराव फोनाय जायो बेखौबो मोनसे नियम थायो आरो लोगोसे माबे बोथोरनिफ्राय हालेव जुरिजेनो बिनि मोनसे खालामनो हायो माबे बोथोराव माबे माइखौ गायो बेखौबो मोनसे मिथिहोनो हायो आरो लोगोसे गोरान खेथियाव नोंथाङा बेसर फोनाय बोथोर दुन्दिया फोनाय बोथोर बानलु गायनाय बोथोर बेफोरबायदि बोथोरखौ खिन्था माबायदि सिजोनाव बानलु जावैनांगौ बेफोरबायदि डिसिसन मोनसे आबादारिनिबो इउटुब बानायनो हायो नोंथांमोननि थाखाय आं बिराद मोजां नटिस होनो सानो बेखौनो जों मोनसे हारिनि थाखाय मोनसे बानायोबा नोंहाबो मोनसे सोलोंथाइ होनायाव नोंथाङा मोनसे लामा मोनगोन आरो जाय इउटुब बानायदों बेहाबो मोनसे राहा लामा जागोन आरो जाय नायग्राफोर बेहाबो मोनसे राहा लामा मोननो हागोन बेबायदि मोनसे कन्टेन्ट बानायोबा नोंथांमोननि गेजेराव गोबां भिउ साबस्क्राइबारा फैनो हागौ आरो मोनसे लोगोसे जों बेफोरबायदिनो गावनि मोनसे ब्लग भिडिअ बानायलांनो हानाया मोजां आरो गोबां बायदि दंबायो बुंनो थाङोब्ला आरो मोनसे बाथ्रा बुङो हारिनि थाखाय नोंथाङा मा मोजां नुदों बे इउटुब चेनेलाव नों जेब्ला फैबाय आरो मा डिसिसनजों नों फैदोंमोन आरो माबे डिसिसनजों नोङो इउटुब चेनेल खुलिनो आरो माबे हारिनि थाखाय मावगोन ना नोंनि पार्सनेलि मावगोन ना नोंनि डिसिसनलि मावगोन बेखौ मोनसे मिथिसार होनाय जेनेबा नोंथाङा जेनेबा जोंनि दा बर' समाजा दासिमबो जौगानायाव हायाखै आरो दासिमबो डेभेलप जायाखै दिनै बेखौनो सानो नोंथाङा जुदि हारिनि लामाखौ मोजां मावनो रोंदोंबा हारिनि लामाखौ हामनानै मोनसे सोलोंथाइ होनायाबो मोनसे मोजां
आरो बाद बाखि गोबां बायदि बायदि दंबायो आं बिदिनो नोंथांमोननो मोनसे गोदान आदब मोनबा नोंथांमोननो बे आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि सोरां लामा चेनेलजों नोंथांमोननो माखासे आङो बेफोरबायदिबो मोजां सोलोंथाइ होगोन नोंथांमोननो जे नोंथांमोना आंनिफ्रायबो माखासे गियान गोमानानै मोनसे चेनेलाव मोनसे डेभेलप जानो हायो दिनै आं डेभेलप जायाबाबो नोंथांमोना डेभेलप जागोन माने आं डेभेलप जायाबाबो जोंनि हारिया सोलिना थागोन बेखौसो आं सानो बेखौनो आं बुंबाय आरो माखासे बिदिनो सम लाना आं गोदान आइटेम लाना फैगोन नोंथांमोननिसिम आरो बेखौनो आं बुंनो सानो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब आरो अल बेल आइकनखौ दाबायना हो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय बेखौनो फोरमायो नोंथांमोननिसिम गोजोननाय थाथों आरो आंनावबो गोजोननाय थाथों बेखौनो नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय बाय बाय